Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा डिफेन्सनि आपडेट लाबोदों बेनो जाबाय अग्निवीर एग्जाम एडमिट डाउनलड खालामदो प्लास आसाम पुलिस फिजिकल टेस्टनि एबा गोबां नोंथांमोननि रिजाल्ट आरो लोगोसे नेक्स्ट वेकेन्सि बेनि सायाव सावरायगोन। जाय फंबायमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जाहाथे गोदान डिफेन्सनि आपडेट नोंथांमोना मोननो हायो आरो एसएससि एसडि कनस्टेबल गोदान एप्लाइ जासिगोन दा बावैनो डेट फैखाबाय नोंथांमोना नेक्स्ट टाइम भिडिअ खालामगोन। गोबाव खालामा जों थांग्रोनो फार्स्टआवनो बेनो जाबाय इन्डियान आर्मि एबा अग्निवीर जेरावनोखि नोंथांमोना कन्ट्रेक्ट बेसिसाव 4 इयार्स साख्रि मावनो हायो। बे जोबनाय लोगो लोगो स्टेट लेभेलाव साख्रि नोंथांमोना मोननाय चान्सआ दङ बेखौ बुंदोंमोन। दा बेनि सायाव जों सावरायगोन। जों थांसै डाइरेक्ट लिंकआव। दा जों फैबाय बेनो जाबाय इन्डियान आर्मि अग्निवीर एग्जामा अनलाइन जागोन आरो बे एग्जामा नोंथांमोननिया एडमिट कार्डआव गासैबो डिटेल्स थागोन जे नोंनि सेन्टारा बबेयाव दङ। दा जों एडमिट डाउनलड खालामनोबा गोबां लिंक मोनगोन बेनिफ्राय मोनसे बाथ्रा बेयाव नायबानो जाबाय नै स्क्रिनाव जे नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनोबा नैबाव दङ जे अग्निवीर जिडिआव नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनांगोन आरो बे एग्जाम डेटआ स' नोंथांमोना एडमिटआव गासैबो थागोन जे नोंनि आनजादा माब्ला बबेयाव जागोन जों गासैबो मोननो हागोन। दा डाइरेक्ट लिंकखौ आं नोंथांमोननो होनानै दोनगोन फंबाय जाहाथे बेयाव डाइरेक्ट फैनानै डाउनलड खालामनो हायो। दा नै बेयाव मोनसे मोनदों लिंक बे लिंकआव क्लिक खालामबानो जों मोनगोन। दा जोङो बेयाव क्लिक खालामबाय आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो येस होनांगोन दे देन येस होनाय लोगो लोगो दानिया नै बेनो जाबाय रल नाम्बार दङ बेनिफ्राय पासवर्ड दङ बेनिफ्राय केपसा कड दङ बेखौ होनानै लगइन खालामनांगोन। जुदि नोङो बावबायबा अके नोंनि आइडि बावबायबा नैबे फरगट पासवर्डआ बेयाव क्लिक खालामनांगौ। दा जों क्लिक खालामनाय लोगो लोगो जाय नोंथांमोननि रल नाम्बार दङ बेखौ होनानै केपसा क'डखौ होनानै नोंथांमोना पासवर्डखौहाय मोनफिननो हागोन आरो अके लगइन खालामनांगौ। दा बेनो जाबाय लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव नैबे लिंकआ बेखौ आं नोंथांमोननो होना दोनदों डिसक्रिप्सनाव चेक खालाम। देन फैबाय बे एग्जाम जाखांनानैसो फिजिकेल टेस्टखौ लानाय जागोन अके। दा जोबोर थाबनो रिजाल्ट ओंखारगोन बेखायनो एग्जामखौ मोजां हो जाहाथे अग्निवीराव मावनो हायो आरो बे अग्निवीर एबा नैबे अग्निपाथ स्किमाव नोंथांमोना 4 इयार्स नोंथांमोना साख्रि मावनो हागोन बेनो जाबाय कन्ट्रेक्चुवेल बेसिस होनना बुंनाय जायो। उनावहाय जुदि 50%खौ जुदि रेगुलार खालामबा खाफालाव दङबा नोंथांमोना चान्सखौ लाबानो जाबाय जुदि खाफालाव दङबा रेगुलारबो जागोन बेखौ बुंदोंमोन। दा बेखौ जों मोनथिबाय। देन गोबां साननो हागौ जे 4 इयार्सल' मावनानै उनावहाय मा मावफैगोन बेबादि नङा। आसाम स्टेटआव नोंथांमोना डिफेन्सआव बा गुबुन साख्रियाव एबा एसएससिआव डाइरेक्ट साख्रिबो मोननो हागौ जेब्ला सम जागोन अब्ला बेखौ मोनथिनाय जागोन। स' दायो जों फैबाय स्टेट पुलिसाव आसाम पुलिसाव फैनाय लोगो लोगो रिजाल्ट गोबां सोंगासिनो दङ। रिजाल्ट होनोबा माब्ला मोनगोन 6000 पस्टनि जि इन्टारभिउ जालांबाय एसआइखौ लानानै जि फिसा पस्ट दं कामान्ड' जा कनस्टेबल जा ड्राइभार जा बा गोबां रोखोमनि जा बाट ग्रेड 4खौ बुंनो हाथ'वा नाथाय कनस्टेबल लेभेलाव थ' बिनि रिजाल्टआ जुलाइआव ओंखारसिगोन होननानै गोबां सर्सआव मोननाय जादों। जुलाइ दानाव एनि डेटआव फैनाय चान्सआ दं होननानै बुंनाय जादों सर्सआव मोननाय बायदिबा। थ' बेखायनो जुलाइआव मोजां चान्सआ दंसै। बेनिफ्राय नोंथांमोना हमना ला जयनिंआ अक्ट'बर अके अक्ट'बराव जयनिं जागोन आरो बे अक्ट'बराव जयनिं जाखांनाय लोगो लोगो गोदान भेकेन्सि गैयाबाबो हमना ला 5000नि खाथियाव पस्टआ दङ। देन बिनि गेजेराव कामान्ड' थागोन थाया बुंनो हाथ'वा खारन कामान्ड' पस्टआ गोबां माने खमनिफ्राय खम ओंखारदों नालाय अके। दा बे माब्ला फैगोन बे फैगोन हमना ला जोंहा नभेम्बराव एप्लाइ जागोन अके। देन बिनिफ्राय हमना ला नैबे जानुवारि आरो फेब्रुवारियाव फिजिकेल टेस्ट कमप्लिट खालामनानै रिजाल्टखौ नोंथांमोना हमना ला मार्चनि सिगां मोननो हागौ। मानोना जोंहा मा एप्रिलाव आसाम एसेम्बलि इलेक्सन आसाम बिधान सभा इलेक्सन दङ जेराव जागोन एप्रिलाव बिथां मामामोननि इलेक्सना बिनि सिगां साख्रि होगोन। थ' बेखायनो प्रेक्टिस खालामबाय थाखा दानिफ्रायनो खारन ओरैबादि गोजौ काटअफ थाङो दानि फिजिकेल टेस्टआव जेरै जों मिथिगौ जे इउबि लेभेलाव जोङो 40नि गेजेराव जोङो हमना ला 34 हमना ला 35 गाहाम थाबा 34 आरो 35 गाहाम मोनबासो सेफ जन थानायखौ जों नुनो मोन्दों। थिग बेबादिनो जोंहा एबिआव 60नि गेजेराव 53 आरो लोगोसे 54 थाबासो मा सेफ जनखौहाय थानाय नुदों आरो बेखायनो मोजाङै प्रेक्टिस खालाम। सबसे मोजांसिना जाबाय नोंथांमोना लं जाम्पआव 20आव 20 लाथारनांगोन एन्ड 20आव 20 लाथारनांगोन एन्ड नोंथांमोननि फिजिकेल टेस्ट हमना ला बेयाव गैयाबाबो नोंथांमोना 14 एबा हमना ला 15 लानो हायोबा जोबोर मोजां चान्स अके जोबोर मोजां चान्स नोंथांमोना बेबादि लानो हायोबा हमना ला 54 आरो 55 लानो हाबाथ' जोबोर मोजां। देन जों हमना ला जोङो इउबिआव जोङो 20आव 20 लानांगौ बेनो जाबाय लं जाम्पआव। देन बेनिफ्राय फिजिकेल टेस्टआव गैयाबाबो 13 आरो 14 लानो हायोबा थ' नोंथांमोना 33 आरो 34 बेबादि मोनबाथाय मोजां चान्स दं आरो। दा जियानो जा अल द बेस्ट थाबाय नेक्स्ट लेभेलाव आरो गोदान भेकेन्सि फैखागोन प्रेक्टिस खालामबाय था। बाट नोंथांमोननि आपकामिं बेनो जाबाय रिजाल्टआ जुलाइआव फैनाय चान्सआव दङ।